खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन लोगोसे जाय बिथांमोना आंनि बे चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम सापर्ट खालाम भिडिअसखौ नायनानै ओरैनोल' सिरि दाथां सापर्ट खालामलां जाहाथे आंनि उनफोरनि भिडिअसफोरखौ नोंथाङा नायलांनो हानाय बायदि गोजोन्थों। जोंनि गेजेराव गाज्रियै भाइराल जालांनाय मानसिफोरनि सायाव भिडिअ खालामनानै लाबोग्राफोरखौसो जों बांसिन सापर्ट खालामबोनाय जों नुनो मोनदों। बेनि गेजेराव मोनसे फोरमाना मा जे गाज्रिखौसो बांसिन सापर्ट खालामनाय नङा होमबा, माने गाज्रिखौसो बांसिन मोजां मोनो। गोबां दङ जोंनि गेजेराव मोजां कन्टेन्टजों भिडिअस लाबोग्राफोर, बेफोरखौ जोङो गोबां खम सापर्ट होनाय जों नुनो मोनो। नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ नटिस खालामगोन ना खालामाखै? अखा नायब्लानो जोङो सैमा फाग्ला बायदि गोब्रामबाय थानाय जों सानैसो इउटुबार्सखौ नुनो मोनो आरो बै सानैसो इउटुबार्सफोरा दिनै पलिटिकेलनि खैसारजों पलिटिकेलनि बिदै रोसिजों बोनथे जाना दोनजानाय आरो बैफोर इउटुबार्सफोरा सम बायदियै सैमा फाग्ला बायदि रोनावाबाथाय बिसोरो दाना मोनजाया, बिसोरो आदार मोनजाया। बेखायनो बिसोरो सम आरो बोथोर बायदियै सम सफैब्लाथाय सैमा फाग्ला बायदि रोनावबाय थानांगौ। मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन। थांनाय एमपि इलेक्शननि सिगाङावहाय नोंथांमोना नटिस खालामगोन ना खालामाखै आं बेखौ मिथिला। ससियेल मिडियानि गेजेरजों फेसबुक पेजनि गेजेरजों मोननैसो माने पस्ट भाइराल जानाय जों नुनो मोनदोंमोन। बिराद लाजिथावना बेफोर पस्टआ, मिथिगौना? आरो बैफोर पस्टआ माबायदि मिथिगौना रायजो राजा नोंथांमोन? जे बिपिएफआ देरहायोबाथाय आङो आखाइखौनो दानस'ना लागोन, इउपिपिएलआ देरहायोब्लाथाय आङो गोरनायाव दौलें खानानै फासि नांना थैगोन। एसेबां लासिं जायफोर मानसियानोखि बेफोरबायदि पस्ट लिरनानै ससियेल मिडियायाव शेयार खालामना लादोंमोन, इउपिपिएलआथ' देरहालांबाय दे, आरो जाय इउपिपिएलनि जानानै बुंदोंमोन बिथाङा देरहालांबाय, नाथाय जायनोखि बिपिएफनि जानानै बुंदोंमोन इउपिपिएल देरहाब्लाथाय आङो आखाइखौनो दानस'ना लागोन होननानै, दा बिथाङा गावनि आखाइखौ दानस'ना लागोन ना लायाखै? एसेबां लासिं एसेबां लाजिथावना, गावनि बेसेनखौनो दिनै मिथिनो रोङा बैफोर मानसिफोरा। जाय इउटुबार्सफोरानोखि जेब्लाबो माने पलिटिक्सनि सोनखारिनाय बाथ्राखौ बुंलायलायबाय थायो, बैसोरनि भिडिअसफोरखौ जायफोरनोखि नायो बिसोर नायनानै मा नलेज मोनो, मा गियान आरजिना लानो हायो बिसोरलाय? जानो हागौ बिसोरो सेम केटेगरिनि माने मानसि, बेखायनो बिसोर बिजों माने सिथाबफानानै थायो जेब्लायबो। पार्टिया जियानो जादोला, बिपिएफआनो बा इउपिपिएलआनो, जायखिजाया जोंनि गेजेरनिफ्राय सासे बर' मानसि दिनै एमपि जानो हाबाय, बेनो मोनसे गोग्गाथाव। बेनिफ्राय मोनसे बाथ्राखौ आं खावलायगोन, एबसुनि सोरबा लिडारनि गोरोन्थिखौ नुदोंब्ला बै लिडारखौ थांखिनानै नोंथाङा बाथ्रा बुंहर, नाथाय खनले एबसुआ होनबाय थानो नाङा दै। एबसुआ होननाङा, एबसुआ जेबो दाय गैया, दाय थानो हागौ सोरबा एबसुनि बिबानगिरियासो। बेखायनो एबसुआ बेफोरबायदि एबसुआ होननाय सोदोबखौ गार। एबसुआ होननाय लोगो लोगोनो एबसुनि सानस्रि सोदोमस्रि लोगोसे दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्ममोन बायदिखौ असनमानसो खालामहरनाय जायो, लासिं फोनांहरनाय जायो। सोरबा गावबा गावनि सोलेरखौ, गावबा गावनि प्राइभेट पार्ट्सफोरखौ गावनो गाव भिडिअ खालामना लानानै ससियेल मिडियानि गेजेरजों शेयार खालामना लानाया बियो आलदा बाथ्रा। गोरोन्थिया सोरनाव जाया, नोंनावबो आंनावबो बयनावबो जाफ्लांनो हागौ माबेबा मोनसे समाव, आरो जानो हागौ गोबाङानो गोरोन्थिखौ मावनो होनना मावा, गोरोन्थिया जाफ्लाङोसो। थिग बेनि समावनो आं मोनसे फिसा एग्जाम्पल होनो सानदों आङो। दिनै सोरबा सासे मानसिया बा सोरबा सेंग्रा सिख्लाया बाय मिस्टेकलि माबा मोनसे बदनाम जालायलायबाय। जेब्ला बिसोरनि बदनाम जालायलायनायखौ दिनै बिसोरनि समाजा बिसोरखौ बिजिरबाय, बिसोरनि बिजिरनाय जाखिनि नुथाय, बैफोर नुथायफोरखौ दिनै केमेरानि गेजेरजों रेकर्ड खालामनानै ससियेल मिडियानि प्लेटफर्माव शेयार खालामना होयो। अब्ला रायजो राजा नोंथांमोन, बियो बेसेबां बाख्नायजाथाव बाथ्रा जाखो? दिनैनि समाव जुदि नों आरो आं जों गावबा गावनो जुदि सुद्रायनायनि लामाखौ जुदि लायाब्ला, अब्ला जों मालाबाबो गोजोनखौ होसोनो हाया। दा जियानो जादोला बयहाबो थांनानै थानायनि मोन्थाय दङ। बिनिनि गेजेराव आं मोनसे बाथ्राखौ बुंबावगोन नोंथांमोननि सेराव। ओरैबायदि भिडिअसफोर जों नुनो मोनो दा समाव जों ससियेल मिडियानि गेजेरजों, जायफोर भिडिअसआनोखि नायथाव जायाबो जेबो बुंथाव जायाबो, बेफोरबायदि भिडिअसफोरखौ जों नुनो मोनगासिनो दङ। आरो बेनिनि गेजेराव ओरैबायदि भिडिअसफोरबो जों नुनो मोनबोदों, गावबा गावनि हिन्जावखौनो ससियेल मिडियानि गेजेरजों
गाज्रि प्राइभेट पार्ट्सफोराव दांनानै भिडिअस खालामनानै शेयार खालामना लानाय जों नुनो मोनबोदों। ससियेल मिडियानि एसेबां गलाम जाबायना बैफोर मानसिफोरा गावखौनो गाव माबोरैहाय भाइराल खालामना लानो हागोन, भाइराल खालामनायनि मोजां लामाखौ बिथांमोना नागिरना मोनदिया नामा? गावसोरजों लोगोसे दिनै जोंनि हारियाबो लासिंसिं, लोगोसे हिन्जाव माहारिनि महर मुस्रियावबो दिनै गोसोम दागो फोनांबाय। आरो जोंनि दिनैनि समाव भाइरालनि सायाव भाइराल जाबाय थानायखौ जों मानो नुनो मोनबाय दं मिथिगौ ना? जायनोखि भाइराल जायो गाज्रियै बेखौसो बांसिन क्रेडिट होबोनाय जों नुनो मोनो। जोंनि हारिनि माखासे देरफुनाय लाइमोन बर' सिख्लासाफोरा देहा फालांगियारि हाबाफारियाव आगान सुरबोनाया बांनायनिफ्राय बांसिन, बारानिफ्राय बारासिन जानायखौ जों नुनो मोनदों। दङ, आन्दोआव दङ जोंनि हारिनिनो मानसि सापर्ट खालामग्रा दङ, जायनि जाहोनाव बिसोरो गोहो आरो साहस मोनदों बेफोरबायदि गाज्रि लामायाव आगान होनो। सानबैसे नोङो नोंनि सोलेरखौ फानै फानै नों नोंनि जिउखौ, नों नोंनि न'खरखौ सालायलांनो, सानबैसे सालायलांनो? नोंनि सोलेरखौ फानै फानै दामि दामि गारि बायनानै, दामि दामि मबाइल बायनानै, दामि दामि ड्रेस गाननानै, लाक्जारि लाइफ स्टाइल नों जेसेबांखिनियानो देखायाथों मानो जोंनि गेजेराव नों जेबो भेलु गैया, नों भेलुलेससो। दिनैनि समाव ससियेल मिडियानि गेजेरजों 80% देरफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बेफोरबायदि भाइराल भिडिअजोंनो गोजोमनानै थायो। खुलुमबाय।